दिनै इन्टारनेशनेल वमेन डे आरो बिसेसकरि जोंनि इउपिपिएल दोलोआ जोङो आइजो माहारिनो जोबोद जोङो बिथांमोननि जौगानायनि थाखाय जोङो जोंनि दोलोआ आफादेन होदों थिग बेबायदिनो दिनैनि बे सानखौ लोब्बा लाखिनानै जिहेतुके दिनैनि बे सानावनो वमेन्सफ्रा गावसोरनि अधिकारनि थाखाय बिथांमोना नांदोंमोन आरो गोबाव सम नांनायनि उनाव जों दिनै नुबाय दिनै वमेन्सफ्राबो जोबोदनो बिथांमोना आइजो माहारियाबाबो गाव गावनि क्षमताखौ मोननो हाबाय आरो दिनै जों जुदि नायोब्ला नुगोन बावहाय दिनैनि तारिखाव कुनु आथोननि फारागथि गैया हौवा आरो हिन्जावफोरनि फारागथि गैया खिन्थु अब्लाबो वमेन्सफोरखौ आरो रासिनै जौगाहोनो थाखाय स्पेसियेलि जोंनि दलजों लोगोसे दिनै इन्टारनेशनेल बुहुमनाङैनो बेखौ खालायदों थिग बेबायदिनो दिनै बे गसाइगाव सहराव जोङो बे वमेन्स डेजों लोब्बा लाखिनानै बेवहाय जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों लोगोसे दा कालचारेल रेलि जागोन बेनि उनाव वमेन्स डेजों लोब्बा लाखिनानै माखासे टिमबाव लाखिनाय जादों बिनि सायाव जोङो गेबेङै सावरायलायगोन गतिके आं मिजिं थिदों जोंनि बे ओनसोलाव थानाय वमेन्सफ्रा जाहाथे जौगासार जायो आरो बिसेसकरि जोंनि इउपिपिएल दोलोनि वमेन्स गांखंनि गेजेरजों जोंनि वमेन्सफ्रा जाहाथे गामि गामियाव मेसेज होनो हायो जे आथिखालाव वमेन्सफोरनि थासारिया मा आरो जों बेसेबां स्टेजाव एबा बेसेबां जोङो जौगानो हाखो बेफोरखौ जोङो मेसेज होनाय जागोन बेनिखायनो मिजिं थिदों दिनैनि बे दिना जोंनि बे ओनसोलनि थाखाय जोबोद महत्वपूर्ण मोनसे दिन आरो जोंनि ओनसोलावल' नङा दिनै वर्ल्डआव बे डेखौ पालन खालायदों गतिके बयखौबो आं खावलायदों बे वमेन्स डेजों लोब्बा लाखिनानै बयबो जाहाथे वमेन्सफ्रा जौगालांनो हायो आरो बेनो जोंनि थांखि थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।